YouTube channel SK Vlog नै जों दा लोगोफोर एफजोबसआव फैगासिनो आरोना ओमफ्राय एफजोबसआव मानि थाखाय फैदो उनाव मिथिगोन दा खोन्थालांगोन भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन एबा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे मावथांखिआ फरायसुलिफोरनि गेजेराव अल गाइस जों दा बे लामाजों थांगोन फ्रेन्ड्सफोर जों दा थांगासिनो दङ माथि थांगोन नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिलांगोन ओमफ्राय गासैबो खोन्थालांगोन आङो भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय फ्रेन्ड्सफोर आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लानानै जों दा हान्थिगासिनो दङ साइकेलजों कलेजनिफ्रायबो फैदों ओमफ्राय आरो एफसुदों आरो गामिनिफ्रायबो बिराद फैदों बिदि नायहरनो हागोन भिडिअखौ फ्रेन्ड्सफोर लाइन थांगासिनो दङ हिन्जावसाफोरबो बिराद फैदों हौवासाफोरबो बिराद फैदों गासैबो खोन्थालांगोन आरो फैदों ओमफ्राय दा थांगासिनो जों साइकेल हान्थिगासिनो दं बिराद हान्थिबाय बेल' फैयाखै ओमफ्राय 18 डेज दंबावो माने सिख्लाफोर दंबावो ओमफ्राय आरो उनाव दंबावो आरो उनावबो बिराद दङ आरोना नै ओमफ्राय बिराद मेंबाय माने ना गिदिं ओमफ्राय नैथिंबो सासे दङ नै long live थांनानै थादों जोंनो नांगौ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जोंनो नांगौ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ एफसु long live एफसु long live बोरै हाबलाजोबखो न' हाबनाय गैया बेफोरबायदि मोनामोनथ' बेसेबा गोलाव आरोना लाइन गोलाव जानांबाय मोनहैबाय खावसे ओमफ्राय जों दा गेजेराव दं नालाय नै ओरैजायबो बिराद फैगासिनो दं आरोना भिडिअखौ मोजां लानो हायाखै फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ मोजां लानो हायैनि थाखाय नोंसोरनाव सरि बियो आङो गिदिं माथिं मोनफैखो उनाव बिराद मानसि दङ नै फ्रेन्ड्सफोरा फैगासिनो दं उनाव दंबावो ओमफ्राय थांगासिनो दं जों दाबो मेंदोबाबो जिरायनानै थायाखै माने ना जेरै थांदो ओरैनो थांगासिनो दङ दहायल'सो खेबसे ब्रेक होदोंमोन नालाय दुस्तादो मिसिंफोरनि आरोना इयो मिसिंफोरनिल' माने मन्दिर जों जेरै मन्दिर बिसोरनाबो बिदिनो मन्दिर
बेजों लोगोसे गामिनि रायजो राजा नोंथांमोन बेजों लोगोसे सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामि हेल' गाइस जों दा फैयै फैयै मोनफैबाय फरायनि अल बड' स्टुडेन्ट इउनियना ओमफ्राय दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गोबां जायगा हान्थिबाय आरोना साइकेलदो जेरै मनपुर थांबाय हसनापुर थांबाय लंलं थांबाय संखं थांबाय बेसगुरि थांबाय बालिगरा थांनानै ओमफ्राय आरो बिदिनो बिराद जायगा गिदिंबावबाय आरोना फ्रेन्ड्सफोर जायगा गिदिं गिदिं मोनफैबाय दिनै 9:30निफ्राय गिदिंदोंमोन 3ता 3:30 जालायलांबाय जायगा गिदिंबाय आरोना दिनै ओमफ्राय फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना हो जाहाथे गासैबो मिथिनाय भिडिअ बानायनाया जायाखैब्ला नोंसोरनाव गासैनावबो निमाहा बिनाय थाबाय।